बुदां नारजि बुदां होलखो दिनदां बहालाय मानसिफ्रा हा बहालाय ना थैजोबबाय बाहेराव ओंखारबा माबाद माथो अफ्रि बिफासोलाय माथो रागा जोंसोदों हट खारासिलां अमा राजा मा एसे रागा रागालै मा जादों जानायाथ' बिराद माबा माबि जाहांनो हमदों बेनिखायनो जाख्लायनायनि सिगांनो गुदिखौनो थबस्र' बस'नो फैदों आं सिदा बुंहाय अमा राजा जेबो बुजियाखै आं मा जादों नारजि बुदां आरो हापां नोंसोरला बानलु बेदांखौ माबायदि गियान फोरोंदों नोंसोरलाय माबायदि गियान फोरोंनांगौ जाखो मोजांखौनो फोरोंदों आरो सिखाव दाखेट खालामनोथ' होआखैना नोंसासो फिसाजोखौ सिखाव खालामनो फोरोंदों ओइ हापां खुगा जिबलां होननानै खुगाखौ बांद्राय गुवार फुवारनाङालै सैथो खोथा बुंनायखाय लाजिदों नामा नोंसासो अफ्रि रानिया आंनि बिबारखौ खावदों मिथिबाय ना वै मा होनखो नों हापां आंनि फिसाजोखौ बिबार सिखाव होननानै बुंदों हा बेफोरबायदि बिबारखौ मेला बायनानै होफैनो हायोब्रा आंनि फिसाजोखौ सिखाव होननायनि सिगां फिसालाखौ नायग्रो मा खालामदों मा खालामाखै मा जादोंलै आं जेबो बुजियासैलै देलाय बुंलाय अमा राजा मोजाङै नोंसाला बानलु बेदाङा आंनि अफ्रि रानिनो बिबार हैदों बिबार मा औ नोंसाला मोजां बानलु बेदाङा आंनि फिसाजो अफ्रि रानिनो बिबार हैलायदों बिबार बेनिखायनो वार्निं होनो फैदों आं नोंसालाखौ मोजाङै बुजायनोबा बुजाय आच्छा जागोन दे आं बानलु बेदांनाव सोंगोन सैथोआ मा सैथोआलाय मा जानोखाय आंनि फिसाजो अफ्रि रानिनो बिबार हैदों आरो बिबार हा माथो जाखो नोंनि फिसालायाबोथ' आंनि फिसाजोखौ लोगो हमबाय थायो हा आं जेब्ला बुंनो थांनायाव मा होननायमोन नोङो दानि जुगनि गथ'फोरालाय बिदि जाखायोब्रा होननानै मिनिनाया होनना मिनिनाया सोरमोन जेब्ला गावनि फिसाजोखौ मालायनि फिसालाया नोजोर होयोब्ला गाज्रि आरो मालायनि फिसाजोखौ नोंनि फिसालाया नोजोर होयोब्ला जेबो नङा बेफोरलाय जाखायो ना गावनि फिसाजो मालायनि फिसाजोआ सैमा नामा हा आंनि फिसालाखौ दाय होनायनि सिगां नोंनि फिसाला एमाव राजाखौबो नायग्रो गावनि फिसालाखौ नारेंखलनि दै बायदि साफा सानथाराखै बे जाबाय दे जाबाय फिसाफोरनि खोथाखौ लानानै बिमा बिफाफोरा मानो नांलायनांगौ जाखो गावबा गावनि फिसाफोरखौ मोजाङै बुजायबानो जाबायना अमा राजा नोंबो नोंनि फिसाफोरखौ बुजाय दे आंबो बुजायगोन मोजाङै बुजाय आरो आंनि अफ्रि रानिनिफ्राय गोजानाव थानो हो नोंसाला बानलु बेदांखौ मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंसा अफ्रि रानिखौ थैना थांनायसिबाबो आंनो बिहामजो नाङा आंनोबो नाङाब्रा नोंनि फिसाजो फावगालिखौ मेल्ला मोजां सिख्ला होफैगोन आं जाबाय हापां जाबाय मा जाबाय गावनि फिसाजोल' फिसाजो आरो मालायनि फिसाजोआ जेबो नङा जेब्ला आं बेखौ बुंनो थाङोमोन ना नोंनि फिसालाया आंनि फिसाजोखौ गोसोथोयो मोजां मोनो एसे बादा हो होनना बुंनायाव मिनिबावदोंसो बियो हाथाय हाराव देखायनानै दालाय माने खिथुआव अरनांदों आं बेफोरखौ जेबो मिथिया जायखिजाया बानलु बेदाङा आंनि फिसाजो अफ्रि रानिनिफ्राय गोजान जानांगौ दे गारि स्टार्ट खालामदो जागोन सार आं आंनि फिसाजो अफ्रि रानिखौ जेसेबां हायो नोंसोरनिफ्राय गोजानाव थानो होनोसै आरो नोंसोरबो नोंसालाखौ फोरों आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव थानो आरो एमाव राजाखौ बावबाय नामा एमाव राजायाबो फावगालिनिफ्राय गोजानाव थानो खोन्थागोन जाबाय दे जाबाय बेसेथो न' थांनानै नांलायहैबाय थानो नोंसोरलाय हा गथ'फोरनि गोसोआव मा सानदों मा सानाखै बेफोरखौ सोङालासिनो डाइरेक्ट बिमा बिफाजों बिदि नांलायलायबा जागोन नामा अमा राजा नोंबो फिसाजों मोजां रायलायदोब्रा बेखौ टेनसन लानाङा आं रायलायखागोन गावनि फिसाजोनि थाखाय जि माबायदि जालायथारदों मालायनि फिसाजोखौबा जेबो साना बियो लाजियाबो गाबोन समफोरनो खारजाबा हामगौ दा बांद्राय नङा हापां आंनि फिसाजोखौ आं मालाबाबो रावनोबो हरनो हाया नांगौबा बिजामादैखौनो दोनफैगोन आं बेबो गोरजिया दोनो ना मा दोनो दोनबानो जाबाय जोंनि सिगाङाव बखिनाङा जायखिजाया मोजाङै बुजाय बानलु बेदांखौ माबायदिखा गावनि फिसाजोनि थाखाय बोरै जालायथारदों अरखि बायदि आरो बोरै बानलु बेदां दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा ओइ बानलु बेदां दानिफ्रायनो गोसो थोनो सोलोंदोंना हा बेबो अमा राजानि फिसाजोखौ बावसो बार्थडे गिफ्ट हैनो होननानै बिबार बायनानै लाबोदोंमोन बे बिबारखौ नोङो अफ्रि रानिनोसो हैदोंना नोंखौ हापां जाबाय बारा बुंनांला फार्स्ट मिस्टेक ना बेनिखायनो बारा बुंनाङा फार्स्ट मिस्टेकआव मालाबाबो बुंनो नाङा सेकेन्ड मिस्टेक जुदि खालामफिनदों अब्ला निमाहा होनो नाङा दिनैनिफ्राय हिनजाव गोसो थोनाय होननायखौनो खोनाथोंलाय आं नोंखौ दामाबा आङो बांद्राय दानिफ्रायनो हिनजाव गोसो थोबाय थानाया नाङा सादु बाबा खालामजागोन मिथिबाय आंजों मानो हैनाय नोङो हा अफ्रि रानिनो मानो हैनाय बिबारखौ अफ्रि रानिया बिबारखौ जोबोद मोजां मोनो बेनिखायनो हैदोंमोन आं बिदिब्ला अफ्रि रानिया मानसिनि खर'खौ मोजां मोनो होननानै बुंब्लाबो मानसिनि खर'खौ हास'नानै हैगोन नामा नोंनि थाखायनो मालायजों बिदि बुंजा फैलायनांगौ गोनां जादों हा फिसालाखौ मोजां गियान होदोंना होआखै होननानै नोंसा नोमफे माथो नोंसोरनो जोबोद मोजां गियान होयो मानो इसेबां गाज्रि जाखो नोंलाय हा सरि आइ दिनैनिफ्राय बिदि जाला जानोबो नाङा नङाबा सादु बाबा खालामजागोन आंजों मिथिबाय जागोन आइ माखौबा अमा राजाया फैनानै बिदि बुंफैलायदोंना हापां बारा साननाङा दे बे समाव गथ'फोरा एसे उरां फारां जाखायो बेनिखायनो जों गेदेरफ्रा बुजिनानै बिसोरनि गोसोनि साननायखौ बुजिनो नाजानांगौ आरो मोजां लामाजों थिनहरनांगौ गासैबो खामानिया रागाजों जाजोबा मालाबा मालायनि गोसोनि खोथाखौ बुजिनायाबो जोबोद गोनां स्पेसियेलि फिसाफोरनि गोसोनि खोथाखौ
मोनथिबाय हापां दे बारा रागा जानांला रागाजोंनो ओंखारोहाय आं थगायनाय मानसिफोरखौ जोंथ' बानलु बेदांखौ थगायनो फोरोङाखैना अब्ला बानलु बेदाङा मानो थगायनानै बिबारखौ हैनांगौ बियो दिनै थगायदाव गाबोन थगायदाव बिदिनो थगायलांगोन माथो बेलाय जागोन दे आं बानलु बेदांखौ मोजाङैनो बुजायगोन जागोन दे आंनि फिसाजो अफ्रि रानिखौ नोजोर होग्रा हा एख्ल'जोबगोन मेगनफोरखौ सोर आंनि फिसाजोखौ नोजोर होयो बिनिनो मेगनखौ एख्ल'जोबगोन आं अमा राजा साम' खिंखिरि बोरै मोनदों अमा राजा गोसोखौ दा बोरै मोनदों गोसोआलाय गोसोआवनो दङब्रा गिनाय मोनदोंना माखौ गिनांगौब्रा माथो अफ्रि रानिनो सोरबा सेंग्रा बिबार हरदोंनो बा बाथरिया नोंनिसिमबो मोनहैबाय होमबा बेनिखायनो सोंदों आं गिनाय मोनदोंना फिसाजोखौ गोमाजानो मानो गिनाय मोना जानांगौ जाखो नायल' जाल' सासेल' फिसाजो उन्दैनिफ्रायनो खांदों बादों फेदेरदों बेफोरखौलाय मालाय सेंग्राफोरनो जानला मालाफोरनो मानो बिबार होजानो होनो हा मानो नोजोर होजानो होनो थिग बिदिनो आंबो सोरनिबा फिसाजोमोन आरो आंनि गोसोजों नों गेलेबाय नोंखौथ' आं जोबोद मोजां मोनोमोन अमा राजा नाथाय नों आंखौ दा मा खालामखो बिथिंबो जाया खालामनानै होबाय अब्ला नोंखौ मा साजा होनांगौ दा गावनि फिसाजोखौ सोरबा नोजोर होनायनि थाखाय बेसेबां ख्लाब मोनदों नों जुदि सोरबा सेंग्राया नोंसाजोखौ दुखु होयोब्ला अब्ला नों मा जागोन नोंनि गोसोआव मा बेरखांगोन बेनिखायनो अमा राजा रावनिबो गोसोजों दा गेले रावनोबो थैस' थांस'नि थाखाय समायखिरा दाहो जेब्ला नों मिथिखायो बे समायखिराखौ नों सुफुंनो हानाय नङा अब्ला नंखाय समायखिरा रावनोबो दाहो समायखिराखौ अब्लासो हो जेब्ला नों बे समायखिरानि सायाव नोंहा फुरा कनफिडेन्ट दङ अब्लासो नों बे समायखिराखौ सोरबा सासेनो हो नों जिंगा सिनाङा अमा राजा आं गोबां सोलायबाय लाइफआव आं गोबां लेसन मोनबाय नोंनि सायाव आं गोबां रिभेन्ज लाखिनो हायोमोन नोंनि नखरनि सायाव नाथाय आं बेफोरखौ जेबो मावला नोंनि गोजोन फिउचारखौल' हास्थायनोसै आं बेसेरा साम' खिंख्रिया आंखौ दासिमबो बावनो हायाखै हांग्रि मोन्दिजों रायलायनानै साम' खिंख्रिखौ दोनफैफिननोसै नामाब्रा बेखौनो खालामनोसै ओरैनोबा बर' समाजा पपुलेसना जोबोद खम सानै साथाम लानायाव माथो लस दं नङा होमबा टिं टिं टपला बार' मसला आं बायदि हिन्जावखौ मोनगोन ना बहा ओइ दुमफाव हासुदों नामालाय मा बालनि हासुनांगौ जाखो बे लामायावलाय आंलाय होमबालाय बे हाग्रा खाथियावलाय मा मोनदों नोंलाय हाग्राफोराव हासुनोल' हाबो आरो आंथ' हाग्रायाव हासुनो खिनोल' हाबो नों हाग्रायाव हासुनो खिनो हाबबानो आंबो हाबफानांगौ जाहैबाय आंहा हाग्राखौ दानस्रांदोंसो दा बे माबा हासुनायखौसो नुफैबाय नोंसोरबायदि मानसियानो ना माबा मोनसे नुयो माबा मोनसे खोन्थाहैयो बेलेगनो आच्छा दे जाबाय बोरो बमब्रमायालाय स्वाद बमब्रमाया आंखौ ओरैबायदि खालामदोंना दिनै बेखौ दामगोन आं दामगोन आंलाय मा मिथिगौसै बमब्रमायाबा बहा दङ आं बिनि सुकिदार नामा मा नों बिनि गार्लफ्रेन्ड नङा नामा बिनि गार्लफ्रेन्डसो आं बिनि सुकिदार नङा बिनि मोनफ्रोमबो डिटेल्स खबर लाबाय थानो होमबालाय मानिथो गोसो थोलायदों नोंसोरलाय हा खबर लालायलायाबा खामानि गैया बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बानो खबर लालायबाय थानांगौ नंनायनि मालाय बेहाबो गावनि खामानियाव बिजि आंहाबो गावनि खामानियाव बिजि आरो खामानिया फ्रि जाबानो कल खालामना सोंलायगोन ना जोंहा मा नंनायनि फिसा खोथाखौबो खबर लाबाय थानांगौहाय ओइ दुमफाव दिनैबावलाय बमब्रमाखौ नोगोद दामखागोन आं बेयो साला आंनि सुनसुलावबो जोदों आरो आंनि मुङै थालिर बिफांबो गायदों आरो आंखौनो लाजुखि मयना जानानै आंनि गोसोजों गेलेदों मा खालामाखैब्रा बे बमब्रमाया आंनि गोसोजों गेलेयाखैबा बियो हो आंनि गोसोजों गेलेनानै आंनि गोसोखौ थुख्रा बायहोदों बे बमब्रमाया हा बमब्रमाया नोंखौ दुखु होदों नोंखौ इमोसनेल हार्ट खालामदों अब्ला नों बमब्रमाखौ थांनानै बुंबायबानो जाबायना आंखौलाय मानो बुंदों नों बिनि गार्लफ्रेन्ड नालाय आच्छा गार्लफ्रेन्ड बानो बे माबा मोनसे दाय मावबा आंबो दाय मोनफानांगौ होमबा हा माथो बेनो रुल बेलाय बयफ्रेन्डा दाय मावबा गार्लफ्रेन्डाबो साजा मोनफानाय नोंस्रा मा जालायलायबाय था आंखौ गेजेराव दालाबोखा दिनैथ' गारखायाब्रा आं बमब्रमाखौ आंनि सुनसुलखौ जोनानै दा ओरैबायदि खालामनानै दोनदोंना मोजाङै गसंनो हाया मोजाङै जिरायनो हाया थेवबो उपाय गैया ओंखारगासिनो दं आरो आं नोंहाबो दुगाथार नालाय बेनिखायनो होजादों बेवहायलाय आंनिलाय मा दाय आरो बमब्रमानि खोथा लानानै आंखौ बांद्राय बखिबाय थानाङाहाय साला फाग्लि दुमफाव बयफ्रेन्डखौ होनायखाय दाय जादों माथा फाग्ला बयफ्रेन्डखौ होनायखाय दाय जायाखै आं मिथिगौ ना बयफ्रेन्डनि नामै आंखौ बखिनायखौसो दाय जादों बांद्राय बखिबाय थानाङाहाय दानो गारिनि टायारखौ सिखाजों थुफ्रुजोबना हरगोन आं पामचार जायो ना मा जायो जेबो मिथिया आं जानाय नंबालाय फाग्लिजों दानो माबा माबि खालामना हरमारगोन ओरैनो बयफ्रेन्डआ माबा माबि खालामखाबाय आंखौ आरो गार्लफ्रेन्डजोंबो जानाय नङा खारनोसै आं आंनाबो जाखाथाराबा आखलानो आंखौसो दाय होफैलाबायदों नैबे दखनाया जोबोद समायगोनलै आंग्रि मोनदि नोंजों गोमो दखनाया बयजोंबो समायोहाय सन्थला बेलेग दखना दिन्थि दे होमबा नों जिरायथ'लाय आं गांसे मोजां लायनि दे जिरायलाया सन्थलायासो मालाबानो दखना दखानखौ गिदिर होगारगारबाय नै बेखौ नायलाय आयु मोजांथ' आरो दखनाया हा बेसेबांथो बेलाय बे दखनानि दामाना 15,000 नों लाङोबा
5,000आवनो हरगोन दे आं आयौ एसेबां खमावनो हरनोसै नोंहा लस जाया आरो आंथ' फ्रियावनो हरनो सानदोंमोन नाथाय नोंसो माबा माबि सानगोन खोमा होननानै 5,000 बुंफ्लादों आं अब्लाबो नाङाहाय एसेबां खमाव जेबो नङालै लादो जेबो साननाङा आंना आफाया बिदिसो गाव गोदो गोसो थोनाय सिख्लाखौनो दासिमबो बावगाराखै बियो लाजिबायसो आं 5,000 खमद्राय जायोहाय सन्थला दे 12,000फोरखौनो लादो जेबो नङालै लादो दे दाथ' 5,000खौबो लानो गोसो गैबावलासो आं आयौ बिदि नङाहाय मा दखानफोरा बेफोरबायदियावनो थैयो बिजनेस मावनायफोराव सिनाखि मानसिनो खम हरनांगौ मालाय मानसिनो बुरजा हरनांगौ बेफोरबायदि नङा लाब लक्साननि खोथा थायो मानसिनालाय मिन्थियोलै नाथाय नोंनि थाखाय जेबो नङा दे ब्रा हान्थारबायबालाय लांनोसै आरो आं 5,000 होनानैब्लाबो धन्यबादलै हेलो नमस्ते सत श्री अकाल मेरा नाम है पवनदीप कुमार सिंह हाँ बोलिए क्या चाहिए सुना है आप होलसेल में सामान देता है हाँ जी बिल्कुल सही सुना है तो क्यों ना एक डील किया जाए आप आपका सामान जो दोखना है वो सही दाम में मुझे दीजिएगा हम इसको लेके बाजार में बिक्री करेंगे अच्छा बताओ तुम कौन सा जगह में बिक्री करता है दोखना सभी बाजार में संडे बाजार में मंगलवार बाजार में बुधवार बाजार में हर डेली बाजार में हम तो वो दोखना दुकान में जाते ही रहता है नहीं लेने से भी पर तुमको तो हम देखा नहीं कहाँ बैठा है तुम हर बाजार में बेचते हैं हम इसलिए तो पूछा हम तो तुमको देखा नहीं है हम दुकान का मुखमंडल सभी का पहचानता है जो लोग दुकान बिक्री करता है हम लोग का बाजार में हम सभी को जानता है तुमको नहीं जानता मैं तुम झूठ बोलता है ना ये कैसे बात कर रही है मैडम आप हम क्यों झूठ बोलेगा झूठ भी बोल सकता है क्योंकि तुम लोग कभी हम लोग का दुकान का डिजाइन को छोड़ करके डुप्लीकेट में बनाता है क्या बता तुम दुकान डिजाइन को चोरी करके कम दाम में बिक्री करेगा डिजाइन बना के हम लोग का बड़ा दुकानी लोग मर जाएगा जो असली दुकान बिकता है जो असली कपड़ा बुनता है उन लोग का बिजनेस ही चौपट हो जाएगा अगर तुम डुप्लीकेट बना के बिक्री करेगा तो दुकान को नहीं मैडम इसे बिल्कुल भी नहीं है तो हमरा को झूठ क्यों बोला तुम बाजार में दुकान बिक्री करता है तुम तो बाजार में बिक्री करता ही नहीं है तुम दुकान डिजाइन चोरी है चोर ना मैडम ये क्या बोलने जा रही हो आप हम सही बोला तुम ना दुकान डिजाइन चोर है डुप्लीकेट बाजार में बिक्री करता है दाम कम में बिक्री करता है और हम लोग का जो ओरिजिनल दुकान है उसको डुबाता है और बाकी लोग सब दाम कम में दुकान ढूंढता है पहनता है हम लोग का ओरिजिनल को पहनने से इनकार करता है दाम है बोके तुम जैसा दुकान चोरी के कारण ना तुम्हारे डुप्लीकेट दुकान ढूंढ बना बिचर पावड़े बड़े चले जाओ हम तुमसे कोई डील नहीं करेगा हाँ कोई डील नहीं करेगा तुम लोग दुकान चोरी करता है खुद महाजन बनता है दूसरों का डिजाइन चोरी करके दाम कम में बिक्री करता है और कभी ओरिजिनल जैसे दिखा के दाम भी लूटता है जाओ यहाँ से ये बहुत गलत किया है आप लोगों ने देखेंगे हाँ देखना है देखो सबका आँखें हम भी देखेगा तुम भी देखो वही चला दोबारा मत आना थोय ना बाले हांग्री मंदी जेबो नङा सन्थला बेफोरबायदि दखना फ्रड खालामनायनिफ्राय गोजानावसो थानांगौ सैथोथ' आरो रदै बमरो फन हरदों हेलौ बमरो दस्ति ओइ सन्थला माब्रै जाखोब्रा माया माब्रै जानांगौ जाखोब्रा हा बे थालिर बिफां गायनायखौलाय मानो खोन्थानांगौ जाखोब्रा नोंलाय थफिरामनो दस्ति नों मिथिखायो माथो आं थगायनो रोङा होननानै बेनिखायनो सैथोखौनो खोन्थाबायब्रा नोंखौनो थालिर बिफां गायदों होननानै दस्ति नोंजों जामारालै गासिबो खोथाखौनो बुफ्रुजोबनानै होयोलै नों गाज्रि मोनबाय नामाब्रा गाज्रिथ' मोनाखै नाथाय एसे रागा जोंबायलां नोंखौ माबाफोर होनदों नामा बे माथा फाग्लाया होनोल' मेसेजानो बुंफबजोब्बाय मेसेजाव मा बुंहरदों बे थफिरामा आंखौ दानाबा खोनानाब्रा दस्ति सब खोथाखौनो खोन्थाजायाना एबारनिफ्राय एसे नोजोर होदोब्रा जागोन दे बमरो जागोन हेलौ बमरो नै माथो फनखौबो दानबायसो माथो जालायखो माबालै थालिर बिफां गायदोंमोन बमरुमाया थफिरामनि लांगोनायाव बेखौ खोन्थानायनि दाय जादों आरो बमरुआ बिदिसो बमरुआसो थालिर बिफांखौ गायहैदों होनबा बेखौनो थफिरामा जोंहानि न'आवसो थांनानै दावराव खालामहैदों थालिर बिफां
प्लेनसो जाना दं होमबा औ दाखालि मागोनि 1 तारिखआवनो जोंहानि न'आव थांनानै थालिर बिफां गारना हैलायदों बियो होमबा बमरुआसो औ ओरैनो जोंहानि न'आव थांनानै दावराव खालामहोबाय आरो बे बमरुमाया आं माथो बुंबावनोलाय आंग्रिमोनदि गेजेरनि मानसि गेजेरावनो दानोसै नामा जारे मानो लिंहरदोंमोन जोंलाय थाब खोन्थादो आंनि लिंहरनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बिमा बिफा माने जोंनि पेरेन्टस मा जालायखोब्रा जोंनि गार्जेनालाय माबाफोर उल्टा पुल्टासो मावलायबाय नामा बिसोरलाय औ बिदिनो बुंजायो बिनिखायनो नोंसोरखौ दिनैनि जुथुमायाव लिंहरदों आं दे खोन्थादो नोंसोरनि बिमा बिफाया मा मावदों ओमफ्राय बे जायफ्राखौ मानो लिंहरनांगौ दे आंनि लोगोनालाय लिंहरदोंब्रा आंथ' लिंहराखैमोन ना देब्रा आंखौबो लाफा माथो जानोखाय दे जोंलाय थाब बुं मानो लिंहरदोंमोन जोंखौ जोंनि बिमा बिफाया जोबोद दुस्त सिरि मिथिगौना नोंसोर आं मिथियालाय बेनिखायनो जायफ्राखौ लिंहरनो नाङामोन देब्रा दे बुंदो दिनै बावलाय आंनि बिमा बिफाजों नोगोद रायजाबायलां आंथ' रायजाबायानो थाखायो दैलि रुटिनखा आंबो रायजाबाय थायो मबाइल लानायनि जोंखौ जोंनि बिमा बिफाया रायो बे खोथाया नङा खोथाया जाहैबाय बिसोरनि आखल आखु मा जालायखोब्रा नोंसोरना बिमा बिफाया आइ आफामोना जोंखौ बिराद बादा होयो रावजोंबो दा रायज्लाय रावजोंबो दा गोसो थोलाय होननानै नाथाय जोंखौ बादा होग्राफ्रानो गावसोरजों गावसोर सिं गोसो थोलाय खुमायो सोरजों गोसो थोलायलाय जंगारि जोंनि आइ आफामोना जोंखौ जेसेबां स्ट्रेट देखायोना बिनि उल्थासो गावसोरनि गोसोखौनो हमथानो हाया दासिमबो सोरखौ गोसो थोलायदोंब्रा मेन मुद्दायाव लाबो खोथाफोरखौ खोनादों बिदिब्ला एमाव राजा दे आं खोनाबाय थाखादों मैदेरनि खोमा लानानै एमाव राजा नोंनि आफाया आंनि आइखौ गोदो गोसो थोयोमोन आरो आंनि आफाया नोंनि आइखौ गोदो मेजेरोमोन बिसोर दासिमबो गावबा गावनि इमोसनखौनो दोनखोमानो हायाखै बिदिसो जानानै दं होमबा जायफोरखौ मानो लिंहरनायहाय इसेबां फालतु बाथ्राया नंखाय नंमारालै जोंलारि आंना आफाया दासिमबो नोंनि आइखौ गोसोखांबाय थायोलै सिमां मानि गोब्राबनायबो खोनालायलांबाय आं आरो आंनि आफायाबो नोंनि आइनि मुंखौ लानानै सिमां मानि गोब्राबबाय थायो दा जों मा खालामनांगौ बेखौल' बुं जों जेबो खालामा बिसोरखौ मोजाङै बुजायनांगौ जों देरबाय होननानै आइमोनानो जुदि मोजां मोनलायबाय थायो गोसो होलायखुमाबाय थायो अब्ला जोंहा मा जागोन दे नोंसा आइ आफामोना गोसो थोलायबाय थायोब्ला नोंसोरो गोसो थोलायनो मोननाय नङाब्रा बिमा बिफाखौनो सामलायबाय थानांगोन नंगौलै माबा जोंहानि आइ आफामोनखौबो नांलायनाय खोनाबाय थायो आं सम माबा दुदालिजों रायलायदों दुदालिजों फनाव बिजि जादों होनबाय थायो आइ आफाखौ नंगौथ' आरो आफायाबो सोरखौबा लाइन मारिदोंमोननो जुदि आइ आफामोनानो बेफोरबायदि आखलखौ गाराबा जों बुरैनासो थानांगोन न'आव बेनिखायनो जोंखौ एबा बुजायबा जोंसो उल्टा इसोरखौ बुजायनांगौ लासिंसिंथार नङा होमबा बेनिखायनो गावबागाव बिमा बिफाफोरखौबो बुजायहोलां एबारनिफ्राय मोनसे खोथा गोसोखांदोंलां मा खोथा खोथायानो जाहैबाय नोंनि बिमाजों बैनि बिफाजों बैनि बिफाजों बैनि बिमाजों गोसो थोलायलायोबा जुदि नोंसोरबो उनाव मोजां मोनलायोबा माथो मोननाय नङा मारै जानांगौ जाखो बियाव जागोनखौ बिमा लिंनो ना बिखुनजो जागोनखौ बिफा लिंनोब्रा नोंसोरलाय बे मिथिङाव आंखौ लिंहरलायाखै आरोना नोंखौलाय मानो लिंहरनांगौ जाखोब्रा जों दंखायो माथो आच्छा आंखौ नांलाया होमबा थां नों बै दमाव थांनानै काका गाबै थां नोंनि जेबो खामानि गैया बेवहाय आंखौ बिदि होनथारदों आरोना आं दमाव थांनानै गाबाथ' आं नोंसोरनि खर'आव थांनासो गाबगोन नोंसोर आं गैयालासिनो मा मिथिं खुंदोंलाय दे बुं जोंहा जा रायलायनांगौ रायलायखाबाय जोंहा जा रायलायनांगौ रायलायखाबाय मिटिं खत्म हुआ तो क्या हुआ फिर से बता सकता है ना नोंनोलाय मानो खोन्थानांगौसै आइ अफ्रेजानि मानि थाखाय मिटिंलाय जोंनि आइ आफामोननि आखल आखुखौ लानानै फंनैसो सावरायलायदों आइला जामाइला आइ आफामोनखौ रायखुमादों नोंसोर हा गथ' नों जेबो मिथियालै मोनथिगोन नोंसोर खोन्थाबा मानो खोन्थायाखै जोंनि आइ आफामोना गावजों गाव गोसो थोलायलायबाय थायो नोंनि आफाया जोंहानि आइखौ आरो जोंहानि आइया नोंसा आफाखौ होमबा आं जोंलारिखौ गोसोखौनो थोनो मोननाय नंला होमबा आइ आफानि उत्पादावनो गथ'आ मा होनदोंहाय मा होनदोंबा खुनाला आं ओरैनोसो एगजामपोल होदों दा अफ्रेजानि मानो खोन्थानायब्रा दाउखा राजानो दा थांनानै खोन्थाहैसिगोन ना बे दा दाउखा राजाया न'आव थांनानै खोन्थाहैजोबसिगोन बे जोंखौ अब्ला बिमा बिफाया रायखागोन ना होमबा जों बिसोरखौ बुजायगोन दे जागोन दे जायफ्रा नोंना बिमायानो गैयाबा सोरखौ बुंगोन नोंलाय आफाखौ बुंगोन बे आफाखौ दे होमबालाय गासिबो गावबा गावनि बिमा बिफाखौ बुजायहैदो जागोन दे गावबागाव बयबो बुजायलायदो आरो अफ्रेरानि थौ न'आव जागोन आदा मानोबाय दं जोंलारि नों माथो अफ्रेरानिनो बिबार होदोंनो औ होदोंमोन मानो दे
आंना नोंनि थाखायबो बिराद मोजां मोनसे बुस्थु बायदों दाहाय होगोन दै मा बुस्थु सारप्राइज ब्रा सारप्राइज अब्लाबो अफ्रिजानिनो मानो होनांगौ नों ओरैनो होबायब्रा आंना गोसोआ जोबोद गुवार ना एबारनिफ्राय होला दे बापावै मा हुलुस थुलुसलै बेवहायलाय आरो जोंलारि टिउसन लानांगौ मा लामायाव दंफैयो नोंलाय थौ थौ न'सियाव थौ नों जोंलारिखौबो टिउसन लायो होमबा औ ओमफ्राय नोंलाय जोंलाय मा मेन हा न' थां थौ साला बोरै जाजोबखोलै बिसोरनि फिसाफोरालाय बिनि फिसाजों बैनि फिसाजों बैनि फिसाजों दा फाग्ला खालामसिगोनलै बिसोर आंखौ फाग्ला जावलिया खालाममारसिगोनलै बे गथ'फ्रा उन्दै गथ'फ्रा आंखौ फाग्ला खालाममारसिगोन फाग्ला जायैनि सिगांनो हिनजाव सासे लानानै हाबा जानांगोन नङाबा जानाय नङा ओरैनो थालिर बिफां गायगार जादों आं आरो बे थालिर बिफांखौ बमब्रमानि न'आव थांनानै गायहैजोबगोन आं लारिन